माबायदि नुदों नोंथांमोना आयौ फा खुलुमबाय लोगोफोर टिटांकि ब्लग चेनेलाव आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर मैयानि समावहाय आरोबाव मोनसे गोदान बर'फोरनि भाइरेल फैबावबाय फैयो सिख्ला लायबा मिथिदों नों मोनसेल' फैयो सिख्ला लायबा नोंसिना मानसिनि जिउआवहाय सिख्ला लायबा खनसे गालिमाथाय गैया नै जिउआवहाय बुजिदों खोथाखौ बुजिना बुजियाखै नै ओमफ्राय हेल' आं डाइरेक्ट अफिसाव फन हरदों फना गथ'जोंलाय मा खुरां गथ'खौनो नों बेबायदि खालामबाय बा खस्थ' नोंखौ बुरबक बर' मेलेम बिनि फिसा फान्थावस्रि नामा ओमफ्राय हनै नोंसोर जेबो खालामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसां मोनदों खोन्था बेसां मोनदों खोन्था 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 नामा बेसां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन नामा नोंसोरो बेबो बयजोंबो सिनायजानाय सासे इउटुबार जायनि मुङा नाफाथि हाज'वारि बेखौहाय फान्थावस्रि होननानैबो जोङो बयबो मिथियो नाथाय बे घटनाया माबोरै जाखो आरो बबे जायगायाव आरो सोरजों जादों बिनि सोमोन्दै रावबो मिथिया नाथाय जाय मानसिफ्रा जाय व्यक्तिफ्रा बिनि भिडिअ भाइरेलखौहाय हगारनानै होदों बिथांमोना भाइरेल खालामनायनि सिगां ससियेल मिडियायाव हगारनानै होनायनि सिगां ए टु जेड सानग्रोनांगौमोन बिथांमोना बिसोरो सिगांग्रो बिसोर मानसिफोरखौहाय बै दायनिगिरिफोरखौहाय हमनानै लांनानै समाजावहाय सावरायनांगौमोन माखासे आयेननि राहा लाग्रोनांगौमोन नंगौना नङा बिनि उनावसो नोंथांमोना बेफोरबायदि भाइरेलखौ हगारनो हायो नाथाय मानो मोनदों बले लोगो लोगो बिथांमोना भाइरेल हगारनानै होखो दिनै मेन दायनिगिरिया जाहैबाय भाइरेल हगारग्रा जायफ्रा नुनाय लोगो लोगो भाइरेल हगारनानै होदों भिडिअखौहाय फोसावनानै होदों बैसोरो बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव मोनदों बले जे भाइरेल खालामनांगौ बे माब्लाबाबो जानो नाङा जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा गुबुन हारिफोरनि बायदि सुबुं नङा जोंनि बर' हारिफ्रा माबा मोनसे जुदि घटना जायोब्ला माबा मोनसे गाज्रि समस्या फैयोब्ला बेखौहाय सिगांग्रो भाइरेलसो खालामनानै होनायखौ जों नुबोगासिनो दङ थांनाय से सप्तानि सिगांसो जोङो बाक्सायावहाय सासे बांगाल हौवाजोंहाय गाज्रि सोमोन्दो लाखिलायनाय गाज्रि आथोन गेलेनाय जों नुनो मोन्दोंमोन रायजोफोर नाथाय आरोबाव बिनि उनावनो जोङो सासे बयजोंबो सिनायजानाय इउटुबार जायनि मुङा नाफाथि हाज'वारि बिनि भिडिअखौहाय जों आरोबाव नुनो मोनबावबाय नाथाय बिथाङा नाफाथि हाज'वारि नंगौना नङा बिनि जोङो क्लियारलि बिनि महराखौबो जों नुनो मोनाखै नाथाय जाय भाइरेल खालामग्रा जायफ्रा बिसोरखौहाय हमदों बैसोरो ओरैबायदि मोनसे गाज्रि भाषाखौ बुंदों जाय भाषाया बर' हारिनि थाखाय गनायजाथाव नङा मुगैथाव बाथ्रा बिसोरबायदि मानसिया बे रावखौहाय बाहायदों बे रावखौ बाहायनायनि थाखायबो बिथांमोनखौहाय आयेननि राहा लानांगौ आयेननि मथे साजा होनांगौ होननानैहाय आं सानो आरोबाव जायफ्रा दायखौ मावबाय बैसोर बायदि सुबुंखौहाय सरकारा आयेननि मथे साजा होनांगौ स' रायजोफोर जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोनसेनि उनाव मोनसे भाइरेल ओंखारबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो नोंथांमोना साननानै नाय सोरबा जुदि बयजोंबो सिनायजानाय सासे लाइमोन सेंग्रा बा लाइमोन सिख्ला बा एक्टर बा एक्ट्रिस बा नोंथांमोना जेरावखिया थाङा गावखौनो आन्दाज ला गावखौनो नोंथांमोना हुसियार खालामनानै ला गावनि देहा मोदोमखौहाय सेफटि खालामनो नाजा नोंसोर बायदि मानसियाखौहाय गोबां मानसियानो नोजोर होयो सोर बबेयाव मा खालामदों बबेयाव थांदों मा मावदों बेफोरखौहाय साफ्रोमबो सुबुङा नोजोर होयो बैसोर बायदि मानसिखौ बेनिखायनो नोंथांमोनाबो जायफ्रा सिनायजादों जायफ्रा नाम खामायनो हादों जायफ्रा बयनिबो नोजोरावहाय मिथिजादों नोंसोरो हुसियार जानानै थानाया मोजां दिनैहाय जोंनि बर' हारिया सिखोमानो नागारै बुफ्रुसारनानैसो होयो गुबुन हारिनियावबो थायो बेफोरबायदि भाइरेला गोबां दङ नाथाय बिसोरो सिखोमायोसो नाथाय जोंनि बर' हारिया मोननाय लोगो लोगोनो ससियेल मिडियायावहाय फेसबुक पेजआवहाय इउटुबावहाय हगारनानै होनायखौसो जों नुनो मोनदों रायजोफोर स' लोगोफोर मानो बेफोरबायदि जालांखो
आयेननि राहा लायैनि थाखाय जाखो ना जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दबथायग्रा गैयिनि थाखाय जाखो दबथायग्रा गैया होननानै बेफोरबायदि जानांगौ बेथ' सम्भब नङा रायजोफोर गाव गावनो मिथिनांगौ जुदि नोंथाङा गावनो कन्ट्रलाव थायोबा अब्ला बेफोरबायदि भाइरेला जाया आरो जाय भाइरेल हगारग्राफोर बिथांमोनखौहायबो साजा होनांगौ होननानै आं सानदों लोगोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांनिसिम रोजा रोजा अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिजों